खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 22 डिसेम्बर 2022 बारायजायो बिस्थिबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। आसाम सोरखारा गरखाफोरखौ रैखाथि थाखोनि हारि महरै फोसावनायखौ बिटिआरआवबो बाहायनांगौ। बिटिआर सोरखार हाय हाय, बिटिआर सोरखार गो बेक स्ल'गानजों उदालगुरि जिल्लायाव गरखाफोरा अख्रां गोमसारहोदों। गरखाफोरनि दाबिफोरा जाबाय बिटिआरआव थानाय गरखाफोरखौ जेबो जान गैयाबालासिनो हानि पाट्टा होनांगौ। बिटिआरआव थानाय गरखाफोरनि बिमा बिफानि मुङाव थानाय सम्पथिफोरखौ फिसाफोरनि मुङाव खालामनो नांगौ होननानै दाबि खालामनाय जादों। बनसुवा आफादा बिटिआरआव थानाय सोरखारि मावख', सोरखारि नङि मावख' आरो फालांगिरि फसंथानफोरनि लांगोनायाव बर' हांखोखौ गिबि राव महरै बाहायथारनांगौ होननानै गोख्रों दाबि खालामदों। लोगोसे गेट आरो पस्टारफोराव बर' रावखौ लिरनाय हाबाफारिखौ फैगौ 2023 मायथाइनि 10 आरो 15 जानुवारि खालारखालिनि गेजेराव लिरथारनांगौ होननानै बनसुवा आफादा खावलायदों। आसामनि तिनसुकिया जिल्लायाव रौनिया हानजा आरो आलफा उदां उदखारि आफादनि गेजेराव गिथाव बाथाव गावलायनाय जाथाय जादों आरो बे गावलायनाय जाथाय जानायाव सासे सुबुंनियाव गुलि नांदों। गुलि नांजानाय सुबुंनि मुङा जाबाय अमित मुखिया। बे समाव अमित मुखियाखौ फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ। अमित मुखियाखौ आलफा उदां उदखारि आफादजों लोब्बा दंना सरासनस्रा मानसि बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै। आसामाव इभिक्सन ड्राइभ खालामनाया कन्टिनिउ सोलिबाय थागोन। सोरखारि हाफोरखौ आरो हाग्रा बिफाननि हाफोरखौ आयेननि बेरेखा लानायफोरखौ क्लियार खालामनो थाखाय बे इभिक्सन ड्राइभआ सोलिबाय थागोन। बे इभिक्सन ड्राइभआ बन्द जानाय नङा होननानै आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा रोखा बुंथिदों। सासे गथ'नि हा सुग्रा जायगायाव बानलु गोसाखौ लगायनानै होदों। हायद्राबादनि नामपालियाव सासे उन्दै गथ'खौ गलानि बिगोमाया गावनि गलानिफ्राय कुल ड्रिंक बथलखौ खावनायनि जाहोनाव गथ'खौ हमनानै बुनानै गथ'नि हा सुग्रा जायगायाव बानलु गोसाखौ लगायना होदों आरो बानलुखौ लगायना होनानै भिडिअ खालामनानै बे भिडिअखौ ससियेल मिडियानि गेजेराव हगारना होदोंमोन। गथ'आ आलौनानै थानो हायैनि जाहोनाव साखाथिनि मानसिफोरनियाव दैबो बिदोंमोन, नाथाय दै होनायखौ नुनो मोननाय जायाखै। उनाव बे भिडिअखौ गथ'नि न'खरनि मानसिफोरा नुनो मोननानै बे जाथायखौ लानानै पुलिसनो केस होनायाव दायनिगिरि गला बिगोमाया पुलिसजों एरेस्ट खालामजादों। हमजानाय दायनिगिरि गला बिगोमानि मुङा जाबाय कृष्णा आरो गथ'आ 10 बोसोर बैसोनिमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। त्रिपुरानि साउथ सनायसारि गबिन्दपारायाव सासे आइजोआ गावनि फिसायजों जौ लोंनानै नांलाय खमलाय खालामनानै गावनि फिसायखौ बुथारदों। बुथारजानाय फिसायनि मुङा जाबाय बाहुराय त्रिपुरा आरो बिसिनि मुङा जाबाय बिष्णुमाला त्रिपुरा। बिष्णुमाला त्रिपुराया गावनि फिसायखौ सिखा गोबौजों दांख्लाब सुख्लाब खालामनानै इनाय बुथारदोंमोन। उनाव पुलिसआ जाथायखौ खौरां मोननानै जाथायसालियाव थांनानै दायनिगिरि बिसिखौ एरेस्ट खालामनानै जोबथेसालिसिम दैथायहरनाय जादों। मणिपुरनि न'ने जिल्लानि सिङाव थानाय बिष्णुपुर टु कावपाम थांग्रा लामायाव फरायसाफोरखौ लांबाय थानाय गंसे बास गारिया हरखाबै कन्ट्रल गोमानानै जाब्रबथाय जानानै सा 15 फरायसाफोरा जिउ गोमादों आरो गोबां फरायसाफोरा गोब्राब जोखोम जादों। थैनाय फरायसाफोरनि अनजिमाया बांनोबो हागौ। बे समाव जोखोम जानायफोरखौ फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ। लोगोसे बे जाथायखौ लानानै रायजो नाङैनो गोथौयै दुखु होननो फोरमायदों। देरादुननि ल'यार कान्डुली गामियाव मोनसे फार्म हाउसआव सासे हौवा मानसि आरो सासे आइजोखौ थैना थानायाव बोखांनो हादों। थैनाय सानै सुबुंनि मुङा जाबाय आतार सिंह आरो कौशल्या देवी। कौशल्या देवीया हारियानानिफ्राय आतार सिंहखौ देरादुनाव लोगो हमनो थांदोंमोन। नाथाय बिसोर सानैया माबोरै थैखो, सोरनि थाखाय थैखो बेखौ दासिमाव गुमुर मोनथ'नाय जायाखै आरो बिसोरनिफ्राय सुइसाइड नटबो मोननाय जायाखै।
उत्तर प्रदेश राज्योनि गोरखपुराव गोबां उखुन्दै खुनायनि जाहोनाव गंसे बास गारिया हरखाबै दुब्लि बारियाव बेलथायनानै 16 सुबुंफोरा जोखोम जादों। गोजां बोथोरनि उखुन्दै गनायजों लामाखौ सिनायनो हायैयाव बे जाथाया जादोंमोन। बे समाव जोखोम जानायफोरखौ फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।